हेल' फरायसा लोगोफोर, जों दिनै बेयावहाय सावरायगोन सोंथि R1 माने रिभिजन 1 माने सावरायफिननाय। बेखौहाय दाख्लै भिडिअआवहाय मोनसे भिडिअआवहाय बानायनो थिननायलाय आं दिनै बानायबाय। पुष्पा बरगयारि होननाया बानायनो थिनदोंमोन। बिनानावनिसिम भिडिअखौ बानायनो थिननायनि थाखाय साबायखर जासिहरबाय। बेबायदिनो नोंथांमोना जेखौ नांगौ बेखौहाय कमेन्ट बक्सआव बुंहरोब्ला माने भिडिअखौ बानायनो बांसिन थुलुंगा मोनो। बेखायनो नोंथांमोनखौहाय जेखौ नांगौ माने बेखौहाय नोंथांमोना बिहरनो हागोन। जे आङो नोंथांमोना जेखौ बिहरो बेखौहाय थाबै बानायनानै हरनो नाजागोन। बेनिखायनो नोंथांमोना जेखौहाय लुबैदों बेखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे बेबायदिनो आंनि भिडिअखौ मोनबाय थायो। जों दानिया जागायनोसै। बेवहाय माखासे दंमोन जे मिथिंगा अनजिमा एबा बेवहाय मिथिंगा अनजिमाखौ मा होनदों गुबै अनजिमा होनना बुंदों। स' बेवहाय बेखौ मिथिनोब्ला सिगांनि भिडिअआव दंखायो चेप्टार 1यावहाय आं बुंखानाय दं, मा होनो खोन्थाखाबाय। बेवहाय दायो बुजायलायला, बुंफिनलायला। दा बेवहाय दङ जोंहा R1आवहाय बेवहाय दङ लेखा गोजामाव गैया दे, बे लेखा गोदानावसो जायफ्रा लेखा गोजामखौ मोनाखै बिथांमोनहा कुइसनखौ बेयाव लेखा गोदानखौ जायफ्रा मोनाखैना बेवहाय नैबे कुइसनखौ मोजाङै नायबानो जाबाय। आरो जायफ्रा लेखा गोदान दंखायो बिथांमोनावथ' कुइसना अलरेडि दंखायो। स' नायबानो जाबाय। बेवहाय से नाम्बाराव दङ बर्ग रोदानि जोहै √2नि जाफ्राम मान मोननै थावनिसिम दशमिक दिहुन। जे बेखौहाय जोङो बर्गनि रोदाखौ दिहुननांगौ। जों बर्ग रोदानि जोहै बेखौहाय दशमिकआव लांनांगौ जोङो। स' जों दानिया बानायनोसै। जों बेवहाय दायो दिहुनगोन। मा दिहुनगोन जोङो? √2नि मान ना, √2नि माना बेसेबां जों दशमिकआवहाय दिहुननांगौ जोङो। जे √2नि माना एसे बेखौहाय जोङो जे बर्ग रोदा दिहुननायनि आदबा जाहैबाय जोंना बेखौहाय ना 2। जे जों बेवहाय मा ओरैनो जों राननायावहाय 2जों मोनो जोंना, बा 1जों मोनो। बेखौ 2जों मोनो जोङो। बेखौहाय 2जों हरनानै बेवहाय 1 बेबायदि हरा जोङो। जे बेवहाय जेखौ जोङो एखेजों एखे जोङो मा खालामनांगौ साननांगौ। जोङो एखे अनजिमाजों एखे अनजिमा होनबा जों बेवहाय 1जों थांगोन जोंना ना। 1जों 1 सानजाब्ला जोङो 1 मोनो। स' 2जों 2 बा जोंना 4सो, जों देरसिनखौ लाया। बेखायनो मा जागोन बेयो 1 जागोन। स' दानख'योब्ला मा जागोन जोंना 1 जागोन। 2निफ्राय 1 दानख'योब्ला 1 ना। दानिया जोंना मा जायो? नैबे 1खौ नैबेयावहाय मा थायो? 2जोंहाय जोङो मा खालामनांगौ? नैबे 1खौहाय 2जों जोङो सानजाबनांगौ। 2जों सानजाबा बेसेबां जागोन बेयो? 1जों 2जों 2 जागोन। दानिया जोङो मा खालाम? 2खौहाय जोङो राननो हाखाया, जोंना थांखाया जोंना ना। मानो होनबा जों बेखौ दाना जोङो दशमिक थुगोन जोङो। जे बेवहाय जों दशमिक होनाय लोगो लोगो बेवहाय जों ओरैनो सरासनस्रा राननायावहाय जोङो मा खालामो? जोङो लाथिख' मोनसे बोख्लायो। नाथाय बेवहाय मा खालामनांगोन जोङो? बर्ग रोदा दिहुननायावहाय खनसेनो जोङो लाथिख'खौ जोङो 2 लानांगोन जोङो। स' दानिया मा खालामनांगोन? जों बेवहाय 1 होयोब्ला जोङो बेयावबो 1 होनांगोन। बेयाव 2 होयोब्ला बेयावबो 2 होनांगोन। स' जोङो 2 होनानै 2 होयोब्ला जोंना 44 जायोना। स' जोङो 5 होयोब्ला मा जागोन? जौसिन देरसिन जागोन। 4 होनानै नायनोसै जों बेसेबां जायो। 4 हरोब्ला बेसेबां जागोन ना? 4 सानजाब 4 16, 1 थाबाय 8 9 92 जाबाय बियो। स' बेनिफ्राय मा जागोन बियो? दानख'योब्ला 4, बेनिफ्राय दशमिक दाना जोङो नैखौहाय ना। जे बेवहाय मा जायो? 2 थायो। जोङो 2जोंहाय जोङो मा खालाम? खालि नैबे मुंसेनिखौल' जोङो मुंसेआव थानाय अनजिमाखौल' जों मा नैबे 2जोंहाय बेयाव थाखोमानाय 2जों जोङो मा सानजाबगोन जोङो। होमबा 2खौल' सानजाबगोन। बे 4खौ सानजाबनो नाङा दे। मुंसेयाव मा दङ बेखौ जों सानजाबगोन। स' 2जों 4जों सानजाबा बेसेबां जायो? 8, बेनिफ्राय 2आ 2यैनो। बेखौ सानजाबहरा, मिथिबाय? बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे मुंसेजोंल' जों सानजाबो। बेनिफ्राय जोङो जेब्ला बेवहाय जुदि 5 जानाय मोनब्लाना, स' 25 ओमफ्राय बेयाव 2 सानजाबनाय मोनबा मा जागौमोन जोंना? सानजाबोब्ला जोङो 10 मोनगौमोन। बे 1 थागौमोन। ओमफ्राय नैबे 2जों नैबे 1खौहाय जोङो दाजाबनानै 30 मोनगौमोन। बेबायदि जागौमोन। बेबायदि ना। सरि, बेवहाय नुवाखै जोंना ना। जे 25 जायोमोनब्ला मा 2जों सानजाबा मा जागौमोन? खालि जोङो 5जोंल' सानजाबनानै 2जों 5जों सानजाबा 10 मोनगौमोन जोङो। बेनिफ्राय 1खौ मा खालामगोन जोङो? नैबे 2जों दाजाबनानै जोङो 3 मोनगौमोन। स' दानिया बेसेबां मोनबाय जोङो? 2 मोनबाय। दानिया जोङो बेवहाय दशमिक दंखायो। बेखायनो जों मा खालामगोन? लाथिख' मोननै हरगोन जोङो। स' दानिया बेवहाय नायदो, 2 हरोब्ला जोंनिया मा देरसिन जायो? बेयो देरसिन जाखागोन। बेयो 4 जाखागोन नालाय ना। बेखायनो बेसे थांगोन बेयो? 1। बेनिफ्राय मा जागोन बेयो? 1 जाबाय। अब्ला मा जाबाय बेवहाय? 1 हरनाय लोगो लोगो 281 जाबाय। जे बेयावहाय होनखादों जोङो मोननैसिमल'सो होनखादों नालाय ना। स' बेखायनो मोननैसिमल' होनदों नालाय, बेखायनो जों बेखौहाय दिहुनलांबावनो हागौमोन। स' मोननैसिमल' दिहुननो थिनो नालाय, बेसेबांखिनिखौल' दिहुननोसै। बेखायनो मा जाबाय बेवहाय? 1.41 जाबाय बेनि माना। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्लाना लाइक खालामदो, शेयार खालामदो। बेनिफ्राय
आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाहाथे नोंथांमोना उननि भिडिअखौहाय नुयो। बेखिनियानोसै।